दिनैहाय बिटिआर खुंथायनि बिथोन लेखा जे जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPनि बानजायनायाव जोंहा गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर लाखिनानै जे जोंहा बाइक हानजा सुरनाय मटर साइकेल हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंबाय। आङो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि जोंहा फ्लेग अफ खालामगिरि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा जोंहा रन्जित बसुमतारी सारनिसिम आं साबायखर जासिदों आरो बाहायनो बाहागो लानो हानाय जोंनि बिटिआरनि चिफ मानगुरि प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनोबो आं साबायखर जासिदों। जोंनि चिरां जिल्ला UPPनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म बिथांनोबो आं साबायखर जासिदों। जोंनि चिरांदुवार समष्टिनि जोंहा कर्डिनेटर गुनेश्वर गयारी आं बिथांनोबो साबायखर जासिदों। ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो BCDC आरो साफ्रोमबो जोंनि बाइक सालायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आं जासिनाय आं गिबियाव खालामदों। दा आङो दिनैनि हाबाफारिजों आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंहा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव थामहिनबा दिनैनि दिनाव जोंनि सोमावसारग्रा हानजा एबसु NDB मोनथाम ग्रुप आरो जोंहा UBP बिथांमोननि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकार आरो बे सोमावसारग्रा हानजानि गेजेराव मोनसे बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांदों। बे बिटिआर गोजोन गोरोबथा खालामगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो मोजां मोननाय आं जासिगोन। आरो दिनैहाय बिटिआर गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनाव जोंहा UPPनि सरकार दिनै सोलिगासिनो दङ, प्रमद बर'नि सरकार दिनै सोलिगासिनो दङ। आरो बे प्रमद बर'नि सरकार सोलिनाय समावहाय जों दिनै नुदों गोबां जोंहा गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जों दिनै खौसे जानानै जोंनि बे गोजोन थासारिखौ बयबो लुबैदों आरो गोजोनखौ जों दिनै गायसननो हाबाय बेखौ जों बुंनो हायो। आरो गोजोन फैनाय लोगो लोगो जों मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो जौगानाय बेखौ जोङो दिनै मोनगासिनो दङ आरो इयुनावबो जों निश्चय बेखौ लांबाय थानो हागोन आं बेखौ मिजिं खालामो, आसा खालामगोन। फैबाय थानाय समावबो जोङो जोंनि UPPL दोलोनि गेजेरजों बा जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों जों मोनफ्रोमबो हारि माहारिनि गांनाय उखैनाय जे बेखौ जोङो फोगोमनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। आं दिनैहाय बेखौनो बुंनो सिगांगोन जे जोंहा दिनैहाय नैबे मोनसे मोजां थासारि फैनायावबो दिनै मोनसे समनि जोंहा BTC खुंथायनि जोंहा गाहाय खुंगिरि जा हाग्रामा महिलारिया दिनै बिथांनि बिबुंथियाव जों खोनाबाय थादों जे प्रमद बर' हाथाव BTC बासाव बेबादि बाथ्राखौ जों खोनाबाय थादों। नाथाय बिथाङा सासे राजखान्थि रोङै आखुखौ जों नुनो मोन्दों। दिनै प्रमद बर'खौ एटाक खालामनानै बुंनाय बे बाथ्राखौ जों नुनो मोन्दों। दिनै प्रमद बर'आ गाव हारसिङै सरकार खालामाखै, दिनै प्रमद बर'आ गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानैसो बिथाङा सरकार खालामदों। दा बिथाङा बे बाथ्रा बुंनाया दिनै बिथांनि थाखाय खोब ओंथि गैया आरो बिनि थाखाय आङो दुखु मोननाय आं फोरमायगोन। आरो बे समावहाय दिनै हाग्रामा महिलारिया दिनै जिखिनि जोंहा प्रमद बर' सारा जे जोंहा 22ता जोंहा गुबुन गुबुन हारि माहारिनो जा कमिउनिटि भिजन डकुमेन्ट जे खालामनानै होदों। दा बे भिजन डकुमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बे जाथिया बे हारिया माबोरै थांनांगौ, जोङो बे हारि बे जातिखौ बोरै दैदेनलांनांगौ बिनि सायाव बिथाङा मोजां मोनसे दिशा गोनां लामा जोंनो देखायना होदों। दा बेखौबो बिथाङा थाच्चिल' खालामदों, दिनै कमिसन डकुमेन्टस होननानै बुंदों। दा बिथांनि बेबादि थाच्चिल' बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय जाथिनि थाखाय मोजां जायाखै आं बेखौ बुंगोन। आरो जोङो बेखौ खावलायगोन। बिथाङा दिनै बुंबाय थादों BP बा सरकाराव फैफिनगोन बे बाथ्राखौ बुंबाय थादों। नाथाय बे 100% गोरोन्थि। BP बा माब्लाबाबो सरकाराव फैया, बियो रायजो राजाखौ मिसलिड खालामगासिनो दङ आरो बिनि खोथाखौ लानानै जोंहा खुनु पद्दै जोंहा साननांगौ गैया। जोंनि 2025आव प्रमद बर'आनो देरहासार जानानै प्रमद बर'आनो सरकाराव फैगोन, प्रमद बर'आनो चिफ जागोन बेखौ आङो रोखा बुंनो हायो। आरो दिनै बिथाङा बुंबाय थादों जे राजबंशी आरो आदिबासिफोरनि ST जानायाव बिथाङा NOC होगोन होननानै। बेखौथ' गोबां बाथ्रायावनो बिथाङा बुंबाय थादों आरो होबोदोंबो, नाथाय दिनैसिमबो बेखिनिखौ बियो मोगथां महर होनो हायाखै। आं आसा खालामगोन बिथांमोना निश्चय बिनि सायाव गोथौ साननानै खामानि मावनांगौ थागोन आं बेखौ मिजिं खालामो। आरो दिनैहाय बिथाङा बुंदों जे BPF सरकार फैफिनब्ला लायनो उदालगुरियाव मिनि सेक्रेटारि अफिस बानायगोननो। जोङो नुदोंना दिल्लीया मालाबा अबहायबा मोनसे मिनि बेबादि सेक्रेटारि दंना, आसामाव मालाबा गुबुन मोनसे बेबादि जायगायाव मिनि सेक्रेटारि दंना, बेयो नंखाय, बे माब्लाबाबो जाया आरो बे माब्लाबो खालामनो हाया बेखौ आङो बुंगोन। आरो दिनैहाय जोङो बुंदों जे हाग्रामा महिलारिया दिनै आफादगिरि फैफिनदों। बे आफादगिरि फैफिननायावबो जथेस्थ' बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा मोजां मोनाखै, साबजायाखै आरो बिथांनि माखासे खामानि मावनायखौ दिनै गावसिनि दोलोनि मानसिफोरानो दिनै साबजायैनि थाखाय दिनै जोङो
गोबां बिथांमोननि दैदेनगिरिफोरा जोंनि दोलाव बा गुबुन दोलाव दिनै हाबनायखौ जों मोन्दों। दिनै बिथांमोननि दोलोआव गिसिखागासिनो दं आरो इयुनावहाय बिथांमोना खुनु बेबायदि सक्तिशालि आफाद बा दोलो जानानै निसय थानाय नङा, बेयो फोरमान जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो जोंहा रायजो राजा नोंथांमोना खुनु गोनो गोथो जानाङा, खुनु गोसो बायनाङा। जोंनि सरकारा 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर थांगोन आरो जोंनि सरकारनि गेजेरजोंनो प्रमद बर' दैदेननाय सरकारनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय बे ओनसोलखौ दिनै बड'फाया जेरैबायदि सिमां नुदोंमोन गेरेमसा बर' माहारि दानाय, बे दानायखौ जोङो मोगथां महर मोननो हागोन आरो इयुनाव जोङो जोंनि ओनसोलखौ मोनसे आदर्श ओनसोल, बयजोंबो मिथिजानाय सान्थिनि ओनसोल जों गायसननो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो।